सुनाफोरानि मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिन किउसआव बरायबावबाय सबाय माजे फगवाननाय महर लासिनाबो दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फरायजोबबाय नाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय मा होनो गोलोमनायजों मोग्लों मोग्लां जालांजोब्बाय आरोना मोखां खिनिया फरायनानै टेन्टेने फर्स्ट डे अफ टिउसन जोंना टिउसननि गिबि सान आरोना दिनैनिफ्राय आंबो जोलैखौ टिउसन लागायनोसै सोर फैखो मादै फैबाय बे नङा ओमफ्राय बायद' न'खौ नुवाखै आरोना जोंहा गावसिनो बायद'जों होगोन ओमफ्राय दा सासे बिमादै मोना लाहैखायो नालाय गावनिनो लोगोफोर बिसोरखौ नेनानै थांफानांगौ जाहैबाय आरोथ' जों दा स्कुल गुदियाव नेफैगासिनो दङ बिमा फिसा दानिसो सफैदों ओमफ्राय रायजोफ्रा सफैथ'वाखै आरोना गैलाहाय स्कुटि सालायबाबो गोलोमो थाबायबाबो गोलोमो खारबाबो गोलोमो जिरायबाबो गोलोमो गोलोमनायानो गोलोमनायसै आरोना ओमफ्राय बिदायाबो गावनि टिउसनाव फैखाबाय ओमफ्राय जों एबार बिमा फिसा आरोना टिउसनाफोर आङो मा होनना बुङो नार्सारिखौनो टिउसन होलायो होनग्रासोमोन आरोना आगोलावहाय बिदामोननि बेलायावहाय ओमफ्राय दा आं मिथिबाय नार्सारिजों खुनु खोथा गैया टिउसनसै आरोना गथ' लायै गथ' दा नैबेखौ एकदम माने दासिमबो एडजास्ट जाया बनिया दाख्लै गरम बन्दनि खुलिजेननायावहाय सानबाय गोबावजों खनसे खुलिनायखाय गाबदों एडजास्ट जायाखै दा होगोन टिउसन गबा नों टिउसनाव मोजां लेखा फरायबा बायद'जों ओमफ्राय आं दा होगोन दे जानायासो मोखासथ' आरोना जोंना थ' ओमफ्राय गेले गेले एसे रोंथोंसैबो बिमाल'जों जाया जादों मानसिया एसे ओमफ्राय आरो स्कुलावबोथ' दाबो बनिनो हाया हाबजेनबाबो गाबो एखमबा लिरालासिनोबो थायो जाहैदों माने एकदम एडजास्टखौनो जानो हायाखै दाबो ओंखायनो गावनिनो बायद'जोंहाय दा टिउसनखौ एसे होनोसै सानबाय आरोना एसे माबा एसे बनिसिनगोन नामा साननानैहाय आङो बेखिनिखौ लाबाय आरोना होनोसै बिदाखौथ' आगोलाव आङो फुरा क्लास 4नि हाफसिम माने टिउसनखौनो होखायाखैमोन क्लास 4नि हाबियालि जाहां होनाय जाखादोंमोन आरोना बेनिफ्रायसो नार्सारि केजि 1 2 3 फोरखौ आं टिउसन होखायाखैमोन एबारबो सानदोंमोन होआ होननानैहाय दा ओरैबायदि जाबाय माने बेना एसे बेलेग आरोना अख्रायाबो बेलेग फरायनो इन्ट्रेस्टआबो एसे बेलेग फरायगोन आरो नाथाय एडजास्ट जागासिनो दङ दसेनाफोर नेथ'नोसै र' थ' नार्सारि केजिफोरखौ टिउसन होनाय उन्दै उनलाफोरखौथ' सोर फोरोंनो रोङा जेनेबा बयबो एसे एनैया रोंखायो नाथाय खारनबो थायो बेफोरबायदिनि जुनैबो होनाय जायो खोमा आरो न'फ्राव ओरै थास्लायस्लायनानैबो होयो खोमा भगबान 10 मिनिट एसे बारलायलायबाय जोङो 12 मिनिट जालायलायबाय नेनाया आरोना दासिमबो फैया मा पापिफ्रा जोंहा एसे थाब थांनानै एडजास्ट जाहैनांगौ दाबो सफैया आरोना सानै बिगै दङ रायहरबायसो आं मा पापिफोर माबार फैदो होननानै दिनैल' नेथारगोन आं पापिफोरखौ गाबोननिफ्राय नेथारा आङो जोंहा थांनानै एसे 10-20 मिनिटसो एडजास्ट जानायावनो टाइम लागोन बिमाजों नागारलायनायावनो र' नेथ'बावनोसै सुनाफोर आं माने न' नागिरनानै थांबा दां बिसोरजों थांखागोन नालाय उन थांफानोसै आरोना चान्स मोननायावनो मोननाय होननाय बायदि फिसाजोखौ दोननानै आरो थाबायनो फैबावबाय आङो फ्लाइअभारसिम आरोना नै हस्पिटालखौबो मोनलायलायबाय हारसिं नङा सासे लोगोबो दङ बेखौबो ग्रोब बोरैबा बेहाबो एसे दोननानै थाबायखायो जाहैदों लोगो मोनगारगारदों आरोना ओमफ्राय मालाय जुथा गाननानै फैदोंना बेहा आहा जुथा गानबोआखै जाहैबाय नै सेन्देलसो आरोना आफाथाला सालायलायनाय थिफुलायनायसो ओमफ्राय बे ससे खारदों नालाय एसे डिफारेन्ट जानानै दङ ओमफ्राय आं गिदिंफिननानैसो ब्लगखौ लालायबाय आरोना गाबाखै इसेबाय टिउसनाव दोनजेननायावबो आं एसे गाबगोन बायदि नामासो सानदोंमोन ओमफ्राय बायद'खौबो नुबायना बायद'आ बोलांबाय ओमफ्राय आराम जिरायहैबाय दा सान्सबाव आरोना एकदमबारे फिसाजोखौ दोनखांनानै स्कुलाव दोननानै दसे सान्स मोनो आरो आंनि थाखाय आरो नै दा टिउसनाव दोननानै सान्स मोनबाय आरोना बिमायाबो मोजां फिसाफ्राबो फरायनाया आवगायथोंसै बिदिनो जिखियानो जाला सुनाफोर एसे थाबायबावनोसै आरोना एसे थाब खमायबावनायनि आरोना ओमफ्राय दिनै फैनाया एसे लेट जाबायना नङाबा आं हासिम थांनो हागौमोन आरोना हायावबो थाङियानो जा गोबाव जाबाय 80 बोसोर जाबाय माने बे हाखौलाय मा नायहैबाय थानानै नायहैया बिफाया सम नायहैनो थिनो ओमफ्राय र' दालाय आरो माथो टिउसनावबो लागायखाबाय नानिखौ एसे टाइमखौ थाबसिन मोजाङै लानानैहाय जुथि गानबोलायनानै हायाव थांगोन र' मालाबा सुनाफोर लोगोआबो जुदि कन्टिनिउ खालामबाथ' बेजोंनो ज' फैनो हाबाय एक्सुवेलि थाबायनाय मानाय खारनाय बारनायाव ज'आ मोजां नंखाथारा हारसिङासो मोजां आरोना होमबाबो आं बेखौ नों खारगोदो होनखादों आरो आं उसुबिदा होखायाखै खारनो टारगेट लानानै फैनाय नालाय
फ्लाइओभाराव थाबायगासिनो माने दा एसे खोमसिलबासो बिराद मानसि जायो दाबो सानानो नै जि गरमानो दाबो दंबावो ओमफ्राय बारबो बारदों आरोना नै एसे गरमनि गेजेरजोंबाबो एसे बारबो बारदों आरो सानैसो गथ'फोरबो खारगासिनो दङ हरे कृष्ण जि मोजां माइ गायदों ओमफ्राय नै आरोना खलबसे हायावनो मालायबा सोरनि फाग्लि आं लांनो हानाय नङा नोङो खारलाबायनानै दा बेहुस जाबा आं लांनो हानाय नङा थ' आहाबा माला बिदि लुनो हाबावगोनहाय भगबान लासैनो खारगोन र' सानैजों आंबो गिनानै खारथ'खायाखै थाबायदोंल' एसे स्पिडआव थाबायबानो जाखायो होननानै थाबायनानैबो खमायलांखायो स्टेपआल' बुरजा जानांगौ भगबान आहाबो माला बिदि फेरलेबसे थिंनि लुनानै थानो हाबावगोन थ' दासो खन्द' एसे साया गोलैदों आरोना नै लामाफोरा डिटि अफिसजोंसो फैबाय जों आरोबाव दंबावो दाबो सान्दुंआ नै मोदान फबलायनाय गोलोमदै रोसि गहोनो हाबावो दाबो नै थाव एसे आरोना सफैबाय माने गथ'आखै थिग टाइमाव सफैदों बिराद दैबो गांबोबाय आरोना आहा लाबोगारदों स्कुटियाव लोगोआ फाग्लिया लाबाखैनो गांबाय बिसाला गबाय माने ओमफ्राय माथो होनबावनो मेथाइ जानायनि माबायासो बारायलायलांबाय आरोना एबार कुवान्टिटियासो बारायलायलांसिगोन ओंखारबानो नांगौ नालाय हे जुस लोङा मा गगा मोनो जुस लोङा आरे महा समस्या जासिगोन बिमाया इसोर बाहेरायाव जाखिनि गरम ना आंना रुमाव हाबफैबाथाय बिनिफ्राय माने 4 गुना बांसिन गरम जाफैयो आरोना गरम मोनफैयो माने आथिंफ्रा हाबजेनबाथाय एकदम गुदुं रम बिराद ओरैनो बेलासिनि सान्दुं नाङोना सुनाफोर उफाय गैया सफैबाय माने जोङो ओमफ्राय फटाफट गानस्लाय गुस्लाय खालामसै नै थाबायदों खर'फ्रा गरम जोब्बाय नालाय गोलोमदैजों जाबजों मान सावनाया बारा जालायबाय आंना मैयासो लोबथारदोंमोन भगबान थाम्फै सोब लागायनानैसो बाहेरायाव स्टेन्ड फेन लागायनानैसो रेस्ट लानोसै जुनाफोर मेंबायबो आरोना दोखो दिनै थाबायनायाबो डाबल जाबायना ओमफ्राय नै आंनि ब्लगा सिदा अखानायै लुंगासे ओंख्रै आदार लानायावसो आं लाफैफिनबाय आरोना माने हाला आरो गरमजोंनो अबाव थक थेवबाबो मैया ससे ब्लग बानायखादोंमोन नालाय ओंखायनो एसे लाबाय आरोना दिनै आदार आंनानै एकदम लाब्रा गाजर आलु मुला गाजर दरनै मुला दरनै आलु दरनै बुद गरनै ओमफ्राय थारुन दरसे फिसा दंमोन बेखौबो होनाय आरोना कुकारावसो गाबहोदों नै थावखौ एसे हालखा होनानै गाबहोदों आरोना ओमफ्राय ओरैहाय दावदै भाजा दङ सालाद दङ बास बेनो सुनाफोर थुमनानै लागोनसै आङो ओंखामबो उखैबाय मालाबानो 12:30 आरोना बे सासेया ओरैहाय गाइखेरजों जागोन फैदो इयाव गोलैगोन दे गाइखेरजों जागोन उखैनायथ' नङा बियो ओरै थाइबा पेकेटनि माबा जाफैगासिनो स्कुलनिफ्राय फैनानैहाय फैदो सना फै आथिङा ओंखामाव माबायाव गाइखेराव नांगोन दे जाथ'वाबा जाथ'नाङा होन्दोंमोन ओमफ्राय लबजोंनो जागोन होनबाय दा जायोना जाया दे फैदो आरो जोलैनो दावदै रुगासिनो दं आङो दावदै गुफुरबो जायो नालाय ओमफ्राय जों दावदै रुनाय जानो आंगायबाय ओंखायनो बिमा फिसाला जोंहा एवनायखौ जानोसै आरोना अबस्थाया ओरैबादि गोलोमफ्रुजोबनाय फांखाया थाबाबो फांखायानो नांबावलासो आंनाव ओमफ्राय सनाफोर दा आङो ब्लगखौबो गोलाव खालामला आरोना माथो गोलाव खालामबावनो मैयानिसो दिनै एसे जाहैबाय लानोनो हाथायखायासै ओमफ्राय फिसाजोखौ दोननानैबो आं थाबायहैयाखै दे दिनैहाय मैया एसे बुरजा थाबायनाय जादोंना ओमफ्राय दिनै एसे बोरैबा गरम जाजों लरायदों खोमा आङो मेंदों आरोना ओमफ्राय न'आवनो थादों आङो माबायाखै थाबायहैयाखै बाजारावबो थाङासै जेरावबो थाङाखै आरोना ओंखायनो ब्लगबो लानाय जायासै मोखां सुनाय बायदिसो गोलोमनायफ्रानो ओमफ्राय आंनि बे सिम्पोल ब्लगखौनो जायफोरा फरायनाय लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच जानानै लानोसै गोथावनो